Pramod Boro hall এটা ফল দিবা নোৱাৰা গাছ গতিকে কোকৰাঝাৰ ডিস্ট্ৰিক্টত মানে বিজেপি মানে নাথাকা নিচিনাই হৈ যাব ইন্ট্ৰ ভিডিঅ जेरैबायदि नुदों जों लासैनो नायलांबाय थादिनि दा गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो मोनसे भिडिअ नोंथांमोननि खाथियाव आं लानानै फैबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोनहा बयबो गाहामै दङ आरो लोगोसेनो मिजिंथिबावो नोंथांमोनहा सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा गिबियावनो आङो नोंथांमोननि खाथियाव मोनसे भिडिअ लाबोदों जे हाग्रामा महिलारि सारा माखासे मिनिथाव फाव फेसन एबा रावफोर बुंनानै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबसननानै बिबुंथि होनाय बा माखासे बाथ्रा सावरायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बिनि गेजेराव गोबां समावनो बुंबोबाय थानाय UPPL सरकारनि दैदेनगिरिफोरनि जितु सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनो गोनां 75,000 बा माबा माबि बेफोरबायदि गोबां गोदान आसनिफोरनि मुं लानानै हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाफोरनि सिगाङाव थांनानै बेफोरनि माने मोजां गाज्रिखौ सावरायहैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों बिदिब्ला बे ससे भिडिअखौ एसे नायग्रोनि Lagi 75,000 ভালে 75,000 75,000 লাগিব কি লাগে মাটির পাত্তা 75,000 লাগিব 75,000 হ্যাঁ 75,000 লাগে बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय हमनो हाबाय जे आथिखालनि रायजो राजाफ्रा गोबां सोलायनाय फैबाय सोरनिबा गोदै रावाव गोजावनाय सोरनिबा नंखाय रावखौ फोथायनाय बेफोरबायदि नंलिया मानोना बै समाव 75,000 नि मुं लानानै गोबां रायजो राजाफोरखौ माने बिथांमोनहा बोजबनानै लानो हादोंमोन नाथाय बे बाराव बिथांमोननि नंखाय बाथ्रा जितु फोसावनाय बेफोरखौ रायजो राजाफ्रा हमनो हादों आरो दा गोबांथार रायजो राजाफ्रानो बै 75,000 नि जितु आशा बेखौ नागारनानै हानि पाट्टा बिनि सायावसो बांसिन नोजोर होनायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बे जानानै थांबाय गुबुन फारसेथिङै प्रमद बर' बिथांखौ एबा UPPL हान्जाखौ फिथाइ थायनो रोङै बिफां होननानै सासे दैदेनगिरिया बुंदों नोंथांमोनहा नायबानो बुजिखागोन आरो बिथाङा माबायदियै एबा मा हिसाबै फिथाइ थायनो रोङै बिफां बेखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो नायलांबानो जाबाय বিটিচিত যিখিনি ইয়াং জেনেৰেশ্যন আছে লেখাপঢ়া ল'ৰা ছোৱালী তেখেতসকলৰ চাকৰি পোৱা যোগ্যতা আছে মেৰিট বেচিছ আছে কিন্তু চাকৰি দিয়াৰ যিনেকি বিটিচিৰ CSB বৰ্ড আছিলে চেণ্ট্ৰেল চিলেকশ্যন বৰ্ড সেই চেণ্ট্ৰেল চিলেকশ্যন বৰ্ডৰ প্ৰমোদ বড়ো আৰু হীৰা হৰণীয়া নেতৃত্বত স্ক্ৰেপ কৰা হৈছে বিটিচি ইলেকশ্যনৰ অডিশ্যনত জাৰি হোৱাৰ পিছত লকডাউন হ'লে লকডাউনৰ সময়ত কিন্তু আগৰ যোনটো হাগ্ৰামা মহিলাৰি ছাৰ বিটিচিৰ চিফ আছিলে কেয়াৰ টেকাৰ হিচাপে বিটিচিটো আকৌ চলাবৰ কাৰণে সুযোগ দিব লাগিছিল কিন্তু সেইটোকে নকৰি পেলাই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু হীৰা হৰণীয়া ডাঙৰীয়া তেখেতসকলে মেমৰেণ্ডাম দি পেলাই তেখেতসকলে গভৰ্ণৰ ৰুল আনিলে বিটিচিত সেই গভৰ্ণৰ ৰুল আনাৰ পিছত বিটিচিৰ যোনটো চিলেকশ্যন বৰ্ড আছিলে CSB বৰ্ড চাকৰি দিব পৰা সেই বৰ্ডটো স্ক্ৰেপ কৰিলে সেই স্ক্ৰেপ কৰি পেলাই আজিৰ তাৰিখলৈকে তাহঁতে CSB বৰ্ডটো পাবৰ কাৰণে সক্ষম হোৱা নাই তো ক'ৰ পৰা চাকৰি দিব চাকৰি দিয়া এটা জেৰিয়া লাগে এটা চিষ্টেম আছে চিষ্টেমটোৱে ভংগ কৰি লৈছে প্ৰমোদ বড়ো হল এটা ফল দিবা নোৱাৰা গাছ যি ফল দিব পৰা BPF দলৰ প্ৰধান হাগ্ৰামা মহিলাৰি ছাৰ হল যিখিনি গাছ আছে সেই গাছটোৰ হল ফল দিব পৰা গাছ প্ৰমোদ বড়োৰ যিখিনি গাছ আছে ফল নিদিয়ে পাট্টাৰ নিচিনা উৰি গৈ আছে সৰি আছে তেনেকুৱা ধৰণৰ আজিৰ তাৰিখত UPPL বুলি দল বিটিচিত নাথাকিব नंगौ खोथाया सैथोआनो माने जोंहा बै समाव जे समावनाखि हाग्रामा महिलारि सारा BTCखौ दैदेनदोंमोन बे समाव सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड जाहा दंमोन जाय बोर्डनि गेजेरजोंनाखि जोंहा गोबांथार सेंग्रा सिख्ला जायफोरहानाखि रोंगौथि गोनां बिथांमोनहा साख्रि मोननो हायोमोन दा डाइरेक्टयै जोङो सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डनि गेजेरजोंनो सायख'नानै
साख्रियाव सोसननो हायोमोन नाथाय बैफोर सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ माबायदि स्क्रेप खालामनाय जादों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो मिथिखाबाय बेयो जानानै थांबाय दा गुबुन मोनसे भिडिअ दङ गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव BJP आरो UPPL हान्जानिफ्राय गोबां खहा जागासिनो दङ बेखौ जोङो नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसेयैनो क'क्राझारजों लोगोसेयैनो आरो गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो बेफोरबायदिनो गोबां खहा जागासिनो दङ बेखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बिनिनो माखासे भिडिअफोर ओंखारदों जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव UPPL आरो BJP बे मोननै हान्जानिफ्राय गोबांथार सुबुंफोरानो BPF हान्जायाव हाबफैनायखौ जोङो नुनो मोन्दों दा बिनिनो मोनसे भिडिअ ओंखारदों जे बेबायदि जुदि जाबाय थायोब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्टआव UPPL आरो BJP हान्जायानो थानाय नंला होननानै सासे दैदेनगिरिया फोरमायदों बिदिब्ला भिडिअनि गेजेरजों एसे नायदो আজিলৈকে কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত আমি ১,৫০০ জন BJP কাৰ্যকৰ্তা জইন কৰিছে তাতে আমাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰো বহুত কাৰ্যকৰ্তা জইন কৰা হৈছে ৪-৫ জন আৰু মণ্ডল লেভেলৰ কিছুমান আছে আৰু আমাৰ শক্তি কেন্দ্ৰ ইনচাৰ্জ আৰু বুথ সভাপতিসকল ক'বলৈ গ'লে আৰু এই ডিচেম্বৰ জানুৱাৰীৰ ভিতৰতো বহুত ডাঙৰকৈ এটা প্ৰগ্ৰাম মণ্ডলৰ পৰা জইন কৰিব ৫০০ জন আৰু ৰাজবংশী সমাজৰ মেইন যিগিলা ইণ্টেলেকচুৱেল টিম ইহঁতৰ লগতো কথা পাতি আছে ইহঁতেও অলৰেডি কমিটমেণ্ট দিছে জইন কৰিব গতিকে কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত মানে BJP মানে নাথাকা নিচিনাই হৈ যাব আৰু ইহঁতে এটা চব BPFত কাৰণ আমি আমাৰ ভৱিষ্যতৰ কথা চিন্তা কৰিব লাগিব আমি BTC আৰু UPPL আৰু BJP ঋতু য'ত আমি চৰকাৰ দেখিছোঁ এই ৩ বছৰৰ যিটো অৰ্থনৈতিক আমাৰ অৱস্থাবিলাক বেয়া হৈ আছে গতিকে পৰৱৰ্তী কালতো আমি যদি এলায়েন্সে থাকে তেনেহ'লে BTCৰ অৰ্থনৈতিক ব্যৱস্থা খুব বেয়াৰ ফালে গুচি যাব আৰু কাৰণ ইয়াৰে বহুতখিনি এলিগেশ্যন পোৱা টকাখিনি বাহিৰা কণ্ট্ৰেক্টৰে কাম কৰি আছে সেইটো প্ৰতিফলত আমাৰ ইয়াত লোকেল কণ্ট্ৰেক্টৰবিলাকে কাম তাহাঁতে পোৱা নাই যাৰ কাৰণে মাৰ্কেট খুব বেয়া হৈ আছে আৰু এইটো ৩ বছৰত আমি UPPLৰ লগত এলায়েন্স থকাৰ পাছত BJP কোনো উন্নতি কৰিব পৰা নাই ৰাস্তা ঘাটো কৰিব পৰা নাই আমি যিহেতু জিলা সভাপতি হিচাপে মোৰ এটা দায়িত্ব আছিল যে আমি সমাজৰ কাৰণে ৰাইজৰ কাৰণে কাৰ্যকৰ্তাৰ কাৰণে কৰিব লগা আছিলে এইটো কাম কৰিব নাপাৰাৰ কাৰণে মই তাৰ পৰা গুচি অহাৰ পাছতে সকলো যিখিনি BJP কাৰ্যকৰ্তা আছে ইহঁতেও বুজি পাইছে এই অৰ্থটো যাৰ কাৰণে ইহঁতে দলে যোগদান কৰি আছে আৰু জানুৱাৰীলৈকে আৰু বহুত যোগদান কাৰ্যসূচী আৰম্ভ হ'ব এইটো সদায় হৈ থাকিব बे गासैबो भिडिअफोरखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय हमनो हाबाय जे आथिखालाव राजखान्थिनि बारहावाया माबायदि सोलिगासिनो दङ आरो सोरनि फारसे बांसिन सोलिगासिनो दङ दा गोबां समावनो जोङो नुबोदों जे UPPL हान्जायानो जा बा BJP हान्जायानो जा बिथांमोना गोबां गोदान आसनिफोरनि मुं लानानै रायजो राजाफोरखौ कनभिन्स खालामबाय थानायखौ जोङो नुबोनो मोननाय जादों नाथाय बिथांमोननि जेसेबांखि आसनि फोसावा मानो बिथांमोना जेसेबांखि जौगानाय एबा गोजोन सान्थिनि खोथा बुङा मानो रायजो राजाफ्रा नाथाय बिथांमोननि फारसे माने गोसो गैयैखौ जोङो नुनो मोननाय जादों दा गोबांथार रायजो राजाफ्रानो माने फैगौ जिहेतु सरकार बे सरकारखौ हाग्रामा महिलारि बिथांखौनो माने फैफिनजानायखौ लुबैदों जाय बिथाङानाखि गोबाव सम BTCखौ सलायनानै गोबां जौगानाय लाबोदोंमोन गोबां माने डेभेलपमेन्ट लाबोदोंमोन गोबां सुबुंफोरनो साख्रि होनो हादोंमोन दा बैफोरबायदि खामानिखौ मावफुंनो हानायनि थाखायनो रायजो राजाफोरा फिन हाग्रामा महिलारि सारखौनो सरकाराव फैफिनजानायखौ लुबैदों दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखिसै दिनै एसेयावनो दोनथ'बाय जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा साबायखर थाबाय उननि भिडिअआव फिन लोगो मोनफिनबावगोन बेखौ आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों